खुलुमका जतननो सानजरनि जतननो खा काहम याफारि तिनि तावैसा नंनि बुसकांगो फेसबुक लाइव मा फाइका नरक जतन साइमानो मेया 14 तारिख जून 2025 साल मारिवो आनि रामचंद्रघाट विधानसभा कन्स्टिट्युएन्सिनि बिसिंगो बाइजालबारो काइसा कतरमा रेली मानि अमनि सिकां इलिगेल माइग्रेन्ट इस्यु नतयै रामचंद्रघाट दुइटा रेलिंखा आनि तिफांबाय चिनि पार्टीनि काइसा गुबै नेशनल फ्लेग ति जोंआरो रेली खलाइका आबोनि परेबो इएम सोहेल देबबर्मानि तै दुरमा बायता काइसा रेलिंखा मिया खाय खरकसा मन्त्री बिनि तै दुरमा बाय सारा त्रिपुरानि विशेष कइरा खुमुलुं मान्दाय सिमना लेफुंगा कमलपुर खवाइपुगला मुंगिया कामी तै रामचंद्रघाट नखबे गोबांमा जागानि बर' रंनो आरो कुथुमरिवै मिया काइसा रेली खालायनानि बसिकांबायरनो आबो साख्लायै खालायका अ रेलिवो बुबागारानो फाइनाय हिनै माइकिं खायलायजाखा बुबागारानि फटो कतर कतर थेफाजाखा एवं आंनि निजिनि फटोनो बखनै जागा थेफाजाखा नै आं साइमाखा ककुंखा आंथ' आ उनखौबो थानानै कगिया एवं आं बाय कोनो फनो बकक सालाय जायगिया कोनो बैया तफना फटो ताङै बर' आर थेफाका अब तां साइमिया बुबागारा आ प्रोग्रामाव थानानै बर' अनेक प्रसारिका बुबागारा थांलिया बुबागारा ताङै आ पान्डावा थांलिया अब आ मियानि जे प्रोग्रामाव तंनाय मन्त्री तंनाय एमएलए तंनाय इएम तंनाय एमडीसी तंनाय र काइसापानो आबनो केबो व्याख्या काइसालिया मेन हिंकाकाय आ मेन जे प्रोग्रामाव रेली खाइमानि व स्लोगान निमानि उंथुन मंच कावै बासन निमानि उंथुन एकमात्र टार्गेट रामचंद्रघाट एमएलए रंजित देबबर्मानो एवं प्रत्येकटा जारा आरामिया बासन दिनाय स्पीच दिनाय बर जतन रंजित देबबर्मानि सम्पर्के काइसार पर काइसा खायै आबं खजाखा खरकसा मन्त्री बन तुकेन रिवै साबो ब एमएलए ब कक सानाय ब इएम ब कक सानाय अबन बर्न सासाखा खरकसा हाफ मन्त्री कक साइतंफोर बिन गानाव बसावै ब बन ब साजाखा अकंन सादि हनि आमतिब मांकलिओ फाइका अनेक बरंन अनेक किसुन बर साका अनेक आवाज कतर खलाइका आहायपानो जों नुखा जखनते जे तैदु आब मियानि पान्दानो तैदुनाय बा नायकलै खायनाय जे आरो 10 लाख मत नाहाय रां खरस खालायै मियानि पान्दानो जे स्नामनाय बबासनि फुरु किन्तु लुकुरक टंलिया जखनते आरोनि लोकेल एमएलए रंजित देबबर्मानो हामिया खायै कक सित्रा सानान सुरु सेंखा आफुरनो बरगारो आसुमसा क्वागै थांमान हाय क्वागै थांखा मिनिस्टार साप्रो बसो बरक टंथ आबो तिनि मेनि बिदु चित्र आन फेसबुक बां आपलोड खायरिका नरक साइमानो जे अ मिनिस्टार बिनि लक्ष्यतामो आरो रामचंद्रघाट कुन आरो इलिगेल माइग्रेन्ट नि आरो जे जमक सुक तंखा बन रिख्लायना नांगने बा फुनुंना नांगना बनिया मेन कक हिंगाकाय रंजित देबबर्मा बाय मत पाठ्यक तंग मत पाठ्यक का मुसुकनो जे रंजित देबबर्मा आ मिनिस्टार नि कक बायसलिया बिनि आदनको फक्का डायलग बायसलिया एवं बिनि कक बाय सलिया तामनि हिंगाकाय ओ जे मंत्री अब रंजित देबबर्मा नि लीडरसिया बिनि बॉसया रंजित देबबर्मा एकमात्र लीडर्स बिनि उनको हिंगाकाय बॉस हिंगाकाय चिनि बुबागारा महाराजा प्रदुत किशोर माणिक्य देबबर्मा गाय आबोनि बागैनो आं सानानै नायो जे मियानि जे उद्देश्य तयै लोकरंनो आरो तुबि फाइका ताताल कक साइ तुबि फाइका नरक जतन साइमा खाना आरो माथा थांमानि परे बक्तितारि मानि परे गोबां मबरक आनो फोन खाइ साका जे ओ जे जोंना आरो जे तिनि माथा तुबि फाइमानि म आरो एमएलए न कुलने बागै दासिनो तुबि फाइ कुलुइ खानारिना बागै दा तुबि फाइ आरो मेन उद्देश्य तामो इलिगेल माइग्रेन्ट से रेख्लायनानि बागै जों आरो ग्यादारिं उंग हिंगाकाय रेली खायनानि हिंगाकाय ताङै एमएलए रंजित देबबर्मा कुल जाखा अमंकंखा मिया सालाय जाखा केन्द्र बुजिखाना मिया आरो जा
rally खालायनाय आरो जे mass gathering खालायनाय बरनि लक्ष्य उद्देश्य तामो बरनि लक्ष्य उद्देश्य हंकाकाय अमोया जे illegal migrant no रेख्लायनाया बरनि लक्ष्य उद्देश्य हंकाकाय रंजित देव बर्मा no बतै खाये कुलनानि रंजित देव बर्मा no मुंबते के हामिया खालायनानि अवश्य हास्तिनि न खबई आनि रामचंद्र गाटनि लुकुरक साव आं एमएलए उमानि परेवो आरो तामं खालायजाखा डेभलपमेन्ट ताम सामं तांजाखा चंगमारी जरावो रामचंद्र गाटनि बररनि थाने आं जखनते नगो नगो थांगो जखनते आं लुकुरकनो पग्रो आनो 2 बोसोरनि जरारि दि आं नंनि रामचंद्र गाट सामं तांनाय आनो सेब्रि कांकाकाय तिनि 2 बोसोर रामचंद्र गाटनि गोबां सामं तांजाखा गोबां लामा no state highway खालायजाखा गोबां लामा पिस खायजाखा ताबो गोबां लामा खालायजांनाय थाङै दङ रामचंद्र गाटनि दीर्घ दिननि जे जों जालो तंबाय माने ताबो बररक लामा काहामति हिमै दङ आगामी दिनाव ताबो हिमनाय अमो सिमिया तिनि रामचंद्र गाट विधानसभा केन्द्रव सालकलक मांखा बिसि कलक मांखा दशरथ बाबू आरो मुख्यमंत्री चाइथांखा तिनारो उनको थाना करै खय डिस्ट्रिक्ट जत्त विधानसभा केन्द्र न थानांखा किंतु रामचंद्र गाट थाना ताबो बासुक जायाखो आं फाइमानि परेव अनेक चाइतकमानि परेव अनेक विधानसभा क्वेश्चन दिखा आबोनि परेव जों चाइतकमानि बागै जों थाना माखा थानाय 12 तारिख जून आदिनो जों उद्बोधन नुखा तेकाइसा 50 आसुक थाय तंथाय खु बय सुस्तर बा आदिनो उद्बोधन नुखा आदिनो आ मंत्री न आरो इनभाइटेशन खायजाका मंत्री आदिनो फायरागलिया तांगै फायरागलिया तामने हिंगांगाकाय आबो तो सरकारी प्रोग्राम बो साइमानो जे रामचंद्र गाट डेभलपमेन्ट नि सामु तांजाका चीफ मिनिस्टर निजेनो आदिनो बलायलांखा जे रामचंद्र गाट तामो सामु माने जखन बनो साइखनारि जाका आ समयाव बो साका जे अर अनेक सामु उंखा अनेक खालायजागै तंखा बसकांनि सालाबते बो खालायजागान अर बो खायका उमा ब्लेकेनो कक माने तामनि हिनानि रामचंद्र गाटनि लुकुरंनि कपाल काहाम मियाता कैसा चीफ मिनिस्टर नि ऑफिस होइतां ककनुमा मांखा आनि एमएलए हस्टेल फाइका आरो बताय 13 टा काम ताबो कटाल खायै तांजांनान बागै चीफ मिनिस्टर ऑफिस होइता ताबो अनुमोदन मानानि बागै थांगै तंगो आबो बाय ताय जे लामा बाकी तंमानि सिपा सापा जे बेसेर बासारक जे लामा तंमानि ताबो गो ब्लैक टप गियाखौ अबरबो हयतो दिनै 2025-26 बिसिवनो उंथुटाव गाहाय मा तंगो उंगाने हेने आं खाख्लाय ककुंखा दिनै डेभलपमेन्ट इशु न तुयै गोबांमा बर कक साका खरकसा इएम साका डेभलपमेन्ट लाकि उंगियाखौ बिनि मकल नुगियाखौ आं साना नायो सिमना एलाका न इएम ना आं सानानि मुसुंगु आनि पारा लामा बो सिमना कन्स्टिट्युएन्सि एलाकाव न खलायो आनि पारानि लामानि न रिपेयरिं खायनानि बागै आं निजेनो चिठी सुयो एजुकेटिभ इन्जिनियर निहार देव बर्मा साइमानो बताबो बो एजुकेटिभ इन्जिनियर नरि रहजाखा किंतु आनि जे चिठी पत्र रक चीफ इंजिनियर लिमानि जे मोहनपुर तो चाचु बाजार जरा अब लामानो फुवारनानि तरिनानि अबब आं निजेनो चिठी सुयो निहार बाबू साव सार अबनि अ जे प्रपोजल रिमहर माने अब रहजाखा ताखलाय बिसो 25-26 जखनि नाम अनुमोदन मानाहे अबनि सिकां जे लामा रिपेयरिं खायमानि अबनि चिठीबो आंनो रिवो ताई उ सिकांगो जगतपुर आ लामाति फाइप्रो मोहनपुर लामाति फाइप्रो जगतपुर स्कूल गानावो आरोनि स्कूल बिल्डिंग तांगै तंमानि तैजमो गय थुगै थांखा आरोबो इखिख्लायना बागै ताबनि कटाल एजुकेटिभ इंजिनियर सुकान्त देव बर्मा न आं निजेनो फोन खायो आं फोन खायमानि 2 दिननि बिसिङनो 12 इ थामिर बदन करिखा सुतरां ब नुगला बिनि एलाकाव तामो खायमाखा ब इएम माने परे तामो खलायका अब सिमनानि बर काहाम कानो साइमानो ताइ कैसा ककंखा मिया गोबांमा बर गोबांमा कक साका आं तेरै सावाना सबसे आने बखा बिसि दुख नांमाने हिंकाकाय ओ जे खरकसा मिनिस्टार जे मियानेरा पान्दा खारिनाय 10 लाख रां खरच खालायो एवं तिप्रा सारंनो बुबागरा फाइनाय बुबागरा थांनाय और मानजाक फाइनाय हिनि जे सानाय ताताल सावै लुकरंनो लांगै रंजित देवबर्मा जे कुटुग्रिनाय सिरियल बाबेखे कुटुग्रिनाय बिनि सम्पर्के आं सानानि मुसुंगु बा आनि फेमिलिनि आनि बिहिकनि कंनो साका आनि बोसानि कंनो साका आनि बाबुनि कंनो साका आनि ताखक बुखुंनि कग्रंनो बत्ति साका आनो बुजगनानि आनो तुइ थान्दा कामके खालनिवै बनो अंको खायदि गोबां मा साका आं सानानि मुसुंया
Ahipano binomti ব্যক্তিগত attack khaimani bagai ang tini Facebook o ang bo mas hasenai saya tongmaya tini bubagara bayang kok salaika bubagara sawo omoto blaikeno saya binomo personal attack mani bano sawo ahipano nangbo kisa wanso gui sasidi moto blaike ka satori thanani ungtongka hane ang aboni bagai na sanan musungo ang bini family tini je minister mia rosik kota khai moja sajagai bengo bidrup khai saka ang bono sananayo nang tanggei nin bihik bai bisi kolok ma tonglaya tanggei nin bihingno nang alka jaga sakagai toni nang bai baksa tongya tanggei ang nono singnani musungo nang abon bo uttori di nang onek bengo bidrup khaika ha nang nije ani nogo phaibra ani bihingni yakni mamui songjak nang sai thangka orthos tini nang mojar nangai rosik kota khaiye nang ani bihingni kongno tinti saka ha nang wansugui naidi nang hai khoroksa minister nang nijeno onek इंग्रजी mano hindi mano bangla ono mano nang hai sai mane kre gyan ganang nang hai kre nai nang nije wansugui naidi tangmongoi dai kai sanan musungo nin bahana je khoroksa sikala tongko ta boro tong nin bahana je khoroksa no buni do phabai kaikha abor tang salia kintu nini nang edisini titi edisini deputy CM mungkha leader of opposition mungkha ba minister kha nin bahana je kaje sikala boro tong tabo nangabo sali ang omti sana kya kai sana musungya kabang ma sanak te ba saimano kintu omorong na sana ne musungya te ba kabang ma sana ne tong ang ka omti sana thangka kai kaisa ni jodi sung khalai salai ka kai mo thagai mangla sutrang wan sungnani jora phaikya wan sugui nadi nang tabu voice komlia onek kungkha onek kisungko ang omo ba saimano je nang ano je buibe burina ni himani bono boi suja khaina nangani himani okokban thani phaisok paikya obobor tongwan thani ano sapaikya borok phai je sar non target khai tongo bono buna nangane aborok aone kisu tong te obo simia mia বাইজালবাড়িনি যে অঙ্কব আরো অনেক শাখাব যে সালাম থাকা আঙ্কাকাই বনিজে তিনি তীব্র মথা ফাইমানি অনেক লাইবুমা দङ বা পার্টি কয়টা সবাইকা পার্টি কয়টা খালাयै ব তিনি তীব্র মথা সকবাইকা অবনি যদি সালান থাকাকাই কগে খারগাই সালান থাকাকাই गोबां मा दङ কিন্তু आं सालानि मुसुंगिया 16 বছর তাঙ্গে খইন্দরই তংনা নাংখা আবো आं সাইমান রামচন্দ্র গাত 14 তারিখ রেলি খাইনেন সিকাং আগি ও এনসিটি খাইপ্রো যে বড় রংন নং তুই দুলমানি ও বড় রংন নং আসুক বছর কিন্তু নং খবর নাইয়া কিন্তু রঞ্জিত দেব বর্মনের বিরুদ্ধে যখন তে রেলি খাইনা প্রো প্রত্যেকটা বড়নে নং ফোন খাইকা হর খাইকা অনেক বড় বাই নং মালাইকা সালাইকা অনেক কিছু খাইকা বসকাঙ্গ kok kaham sama bai ukologo tawaisa kok hamya samani abong kongo nang wan sugui nadi nang bai onek kebang ma borok kathaka kintu nono ya kari thangu tangi ya kari thang nang wan sugui nadi beskang salo tebo ya karnai ar angumo bo salani musungo kebang ma rajnotik dolni jara neta rongno MDC MLA borok nang sanani musungo wan sugui nadi bo jokhonte bini sartom ungna prokai botam খাইনাই bo nono tlang thanai phaidi singomti খাইনা নাংনাই আর যখন তে বিনি সাতক পুরন থাঙ্গানাই বনন ইয়াকারি নাই বনন খিতারি দি নাই অবরং খালাই বুমা নরং নাই নাই দি সুতরাং जों आं যতনন সানান নাইও বিনি উদ্দেশ্যতামো মিয়া আর গ্যাদারিং খাইমানি আর বুবাগরা অনেক কিছু সাকা কক অবজেতা লাইব ফায়াং সালিয়া তিনি বুবাগরা ন সাকা আঙাবো সালিয়া কিন্তু কক উদ্দেশ্য কাকে বিনি অমো যে আনি লগে মুসিক এমএলএ তঙ্গ মুসিক এমডিসি তঙ্গ নং বুবা গরা আনি কক বাই মা চলিনাই নং যদি আনি কক বাই চলিয়া হিংকাকাই आंना बाय कागै थांनाय अ पलिसि तयै बहार मिया आ ग्यादारिं खालायमानि किन्तु 2021 नि राजनीति 2023 नि राजनीति 2025 अनेक परिवर्तन का नों वान सुगै नायदि आ गिनि नि अ जे थियोरि नि न पलिसि 2026 2028 চলি গেলা এবং অমব চাইতখা যে এডিসি তিতি এডিসি ন সবাইনানি বাগৈ অনেক চাইতক জাখা কিন্তু সবাই মাইয়া বুবাগারানো লাসি মুংরিনানি বাগৈ অনেক কিছু চাইতখা সাইমানো আं गोबां मा
কিন্তু সাগলাক अब सालसा जुदि साना नांगाखाय सानाय अमनो कारिबो तेबो पार्सोनेल जुदि सालायना थांगाखाय तेबो आं थानि तंगो तथ्य दं आं रिमानो आमति तथ्यबो दंगो जेता नों कुनु दिनो संसाराव मोखां मांगला आमति तथ्य बान थानि दं आं अमनो सानानै तबे आं सागलाक ताई कायसा कखंखा जे आनि जेखाने बक्तितारे बय लाइफ रिकमानि आबो नाकि आं रिसार्च खायरिफो आं रांरिवै टीम खावै नाकि आबो खायरिफो अब विश्वास যোগ্য চিনি হাসতেনি লোকরক নর আবনো পুইদে দাসা আর যখন তো বন লাইক রিখা বন হামজা কাবিন পকে কমেন্ট কাহাম ফাইকা আব খাই যত্ন কাহাম আব ঠিক দং আব আসল বরক রিখা নে বসাও কমেন্ট বিশ্বাস তা খাইদে কমেন্ট বাই রাজনীতি চলিয়াফো লোকরক কমেন্টই ন অনেক পরিবর্তন হিকা লোকরকনি খানি কগ্ন একমাত্র বুইন্দ সানানি আব নংখা ni bini bibino onko bo bini comment ni bisingti no bo bini khani kongno saitong tabo sini social media jugo lokoro social media tino malai layo social media ne kok saitong social media tino sini lokorok bo kaham hamya nahilai tongayo kai aboni bagin ang sanane musungo je thinango jahate omti kokta sadi ba omti samungta tangdi jata jeng nijeran bisingo thanchang tonglai mani aba kagai thangto अबरमती सामुरो आंनानि कगिया गते कैसा बसाका जे रिजाइन रिनानि कक समानि दिननि बिसिंगो रिजाइन कक नंगानि लिडारिया निनि कक बाय रंजित देबबर्मा रिजाइन दिया निनि कक बाय रंजित देबबर्मा रिजाइन दिया बुबागारानो आं टुनि रिखा स्पीकर न सुइनो एड्रेस खाइनो सरिका बुबागारानि आनि लिडार आं बनो न मास हाइगारानाय तारपरसे आं स्पीकर ने आरो थानाय बिनि पारमिशन निखायसे बो आं थानाय Nini kokbai Ranjit Deborma kono dino resignation rigla Nini kokbai Ranjit Deborma soligla Nini kaman bai soliya ekmatra bubagarani kokbai ang bini kokbai na soliwo tabusik jora ebong bubagarano porthom tuye chini sonkhlan hoite poddobil jora bono puila se bini somoyo tlangai jengno sikang ko khayo adino nang boro adino Ramchandnagar ni em boro tong आदिनो बुबागारानो कासुनानि बागै लामाव अनेक षड़यंत्र खालायमानि किन्तु खायरागलिया दिनै नों मन्त्रि इंखा किन्तु निनि अनेक कथमा दङ जों जखनते बुबागारानि तैफांबाय जखनते ब कंग्रेस याकरि फायो बुबागारा तिप्रा हिनै कायसे एनजिअ खायगा आदिनो नों बुबागारानि याकरि थाङो नों आयन पेति तासे जुगरियो तारपरे हिंगाखाय जखनते बुबागारा 2021 5 तारिख फेब्रुवारिव तिप्रा मथा ताइसा पार्टी घोषणा खायो आप्रो नों ताइसा फिरगै फाइया नासिगै नायदि निनि लाइबुमा गोबां मा दङ साना जांनाय अनेक कक दङ जों आबो रगनो साया हिंपानो मा सावो साना मुसुंगिया ताम हिंगाखाय बाक्साखाय तंलाय फैलायमानि इंगंलाय तंलाय फैलायमानि सिनि लाइबुमा गोबां मा दङ नों बाय आनि अनेक किसु लाइबुमा दङ कथमा दङ आं आबो रगनो सालायनाय नों आबो रगनो पगै थां साल कलंमा आं साया अनेक किसु साना मुसुंखानो साया किन्तु ताबो आं सानानि बाध्य एबं आगामी दिनाव सासिनाय अमन कक ताइ कैसा ककंखा डेभलपमेन्ट नि कगनो तयै ब अनेक किसु सानानै नायो आनरनि डेभलपमेन्ट न कासुनानि बागै आनरनि पदबिनि रेन्जानो ट्रान्सफार खायबिने प्लान थांका आनरस कैसा बरक बुरिनो रिरि फाइका सामं टाङै मैया जों रेन्ज अफिस नि बागै हा सानका एग्रिकालचार नि माध्यम तैखाय जों सिका 3 मास गुरि रिखा मालानि कोनो ककरे बबे अनेक बार आं निजेनो मालायखा अ मन्त्रि बाय बिन अफिस थांका बिन क्वार्टार थांका सामानि पानो अंगा नाय आगनाय नि 3 मास टेन्डार मनि परेबो 3 बोसोर काम सुरु खालाय मैया आबनि बागै न कसावै दं अमते हे गोबां मा पद्दबिल ब्लक नि आन्दाराव सामुं टांनाय रंनो आनर साब कामं सामुं काहाम खाय तां आबरनो नायसमै लाङै दं ओ सिगांगो आमपुरानि कायसा स्कुल टीचार लेबोरेटरी नि आबो बिनि केन्द्रआव ट्रान्सफार खायतलाङै थांगा नानुंया खरकसा टीचार न तिरि फायका आमपुराव अमति गथना गोबां मा दं आं सायमान अबरनो साया किन्तु अमरक साया डेभलपमेन्ट काहाम दफानि काहाम साकाकाय जत जागानो न जों खायनानै नांगौ जत जागानो डेभलपमेन्ट उठुन अमनो
এই খরকচা হাফ মন্ত্রী সাউকা তামো রিজিগনেশন বুবাগাरान थाने नंगिया स्पीकर नि थाने रिना नांगो नों सानो नंगिया आंगा स्पीकर थाने सैत्रां आं स्पीकर नि थान आं जे सिति सैत्रांमोन नों नुखा ना नायखेन आं साम थाने सिति सैखा नों जखन आईपीएफ तिनि याकरि फाइप्रो आईएफएफ तिनि याकरि नों रिजिगनेशन रिप्रो नोंनि बस एनसी देबरमन सा साइखा नों तो साइया नों तो विश्वासघात नोंनि पार्टीनि बस नों साका नों साइया तारपरे नों बीजेपी ओ जॉइन खायनान लायखा नोंनि कंडीशन तंमने मंत्री नि बागै नों बीजेपी रगनानो मंत्री लिया तारपरे से नों बुबागारा भाई मालाय फैका बुबागारा भाई मालाय फैयै नों कंडीशन दियो आरो फायो मंत्री मारि नै हने बुबागारा न तिनि मंत्री का आहायपा नोंनि कपाल हामया नों हाफ मंत्री सि नोंनि कोनो बुइनि अधीन कायसा मिनिस्टर नि अंडारो से नों ताबो सामुं थांना नांगौ नों एसेम्बली रगबो थांगरे गया कैबिनेट रगबो नों मा थांया गुरि तंजाव नों नुखा खायरगो अमरक नि तेबो सालान थांकाकाय आं गोबां मा सायमान आं सायकला सुतरां अमतिरो ना नोंया कग्रंनो जों सालाया तंमानसो मंखा बुकुबु कगनो जों जत साया तंमानो आसेगनो काहाम तिनि अ इलीगल माइग्रेंट नि नतयै अ मुभमेंट नतयै गोबां मा बरक गोबां मा मंत्री गोबां मा एमएलए गोबां मा ईएम गोबां मा एमडीसी अनेक कक्साव नों थानि नोटिफिकेशन द तंखा नोटिफिकेशन तम सिजाक दं नर परिदा नायखा डीएम नि रुल्स तमो एसपी नि रुल्स तमो चीफ सेक्रेटरी नि रुल्स तमो डीएम डीजी नि रुल्स तमो आसाम राइफल नि रुल्स तमो बीएसएफ नि रुल्स तमो न परिदा नायखा नरक सावो ब साइसुं माया साइसुं आं खायना ने आं लगे बरक नुया न যারা জনগণ বাই নির্বাচিত হইয়া বা সংজাগিয়া বরখে বড়গিয়া দিবা বরখে বড়গিয়া খরকসা ইএম সাও চিন লগে 12 जना एमएलए तंग नों साइजों ताम खायमानाने लोकनो सलामो लोकनो ताइसा बनबत उस्तारि खलाय तिखलाय रहरो बसकां 26 निर्वाचन फाइ दं नेनि कपाल तामुंना आबसि वानसुगरा दे बुइनि बागै वानसुगै लाब करे आनि बागै नों चिन्ता खायनानै कोनो प्रयोजन करे निनि निजे साकबाय थांनो सिमसे नों वानसुग दि तामुंनो निनि कपाल सुतरां अमतिरक कग्रक साया तंखाय न चाव बयस सुंथाखा निनि अ बयस नों अनेक किसु दंगो दं निनि अनेक किसु सालान थांखा आं सायमानो आं आबरक सागला आबो जता सब समय यूट्यूब रग फाइ दं आबरक बुइ नुगै मोनियो आबरक न जों लासियो निन बदला कारण जोंनो न बरम बुइ दं आबोनि बागै जों खूब लासियो निन आमति तंमुं रंनो नुगै बुइबाय अ बरा बयस नों आमति हिनजागै दं निनि बिहिक दंगो निनि बुसा दंगो नों लासिया फनो निनि बुसा नि बिहिक संग्र लासि जागबायो सुतरां अबरकनो सानानि थिगिया काई ते कायसा ककंखा अर कक दंखो तेबो जों ताबो जे सबा खालाय दंमोनि मनो तांगै चिनि बिसिंगो जों फेलाय दं म जेहेतु तिप्रामथा दाबी खालाय तुपमानिया म बीजेपी दाबी खाय तुमानिया म कांग्रेस सीपीएम बा आईपीएफ दाबी खाय तुमाया म केंद्रीय सरकार नोटिफिकेशन खाई साइरिका जे टाइम फ्रेम खाई साइरिका 30 दिन बिसिंग म मा खायनाय हने फार्स्ट 30 दिन नंनाय जुदि रेखलायजिमाय आंखते 30 दिन बारि थानाय अमतिखे म जत दिन पर्यंत तंनाय अंग खाने तिनि सावो नंदा म पुइला खाइबा नंदा साइमानबा नि ककबैदा केंद्र सरकार चलि आनि ककबै चलिया तिनि 2017 ब अमति नोटिफिकेशन फाइका खलबुइ तंजाव केब साइमिया 2021 ता कायसा नोटिफिकेशन नंखा नर साइदामा आबो नर साइमिया आबो नंग थानि कपि करे आं कपि कलेक्शन खाइनाका मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स फॉरेनर्स डिविजन 1 ने होते आनो चिति रहजाका अ कपि रो सुतरां लासिना नि करे नकटांगन लासि तंबा अ नोटिफिकेशन कपि आनो सानाबा आं कपि रि रहरा नि जेरस खायो अ परिगरे दि नोटिफिकेशन तम सिका हा कायसा एमडीसी साका तम हे 20 तारिख जून 2025 भारतनि स्वराष्ट्र मंत्री साकलाय दिखा अरनि इलीगल माइग्रेंट न नायथ टिखलायनानि मन टिखलाय रहनानि 20 जून फायाखौ माननीय एमडीसी
20 জুন ফায়াखौ 20 জুন অনেক সালखौ আর মাননীয় স্বরাষ্ট্রমন্ত্রী ঘোষণারিয়া मिनिस्ट्री अफ होम एफेयार्स नोटिफिकेशन तिख्लायो सुतरा नों ताइकिसा उपयुक्त नागारादि गाहामखाय बुइबाय परामर्शरक नागारादि नों गय लाभ करे नों आनो सामानि तंगो पुष्प बन्थफ्रो नों कासुइमाय करक सरै थैनानि हेनै आं आफ्रो पुष्प बन्थनि आन्दोलन किन्तु आं नखया आं गया सुदु बुबागारा न इनको मेसेज रहमान बागै आं दुइबार नायमानि परेव आं मिनिस्टाराव बे कक साका कक साहेब बुति पोजिशन आ कक साव एवं काइसा चैनल आनो फोनिंग इंटरव्यू नाका आ फोनिंग इंटरव्यू आं रिखा आबन परे ताइ खरकसा साका जेखाने बो लुपा लुपा नि कथमा बो नरक जतन साइमानो साबो हिनगाना हने जुब नेता बो आंदोलन खाइया रोमान स्क्रिप्ट नि तैयै TISF रंनो तै खाइया तिनी लामा कसार माजारा खिकलायै ताबो हुइजागै दं आबो कक फरसालिया तिनी तरितकान्ति चाकमा DM कुमुति डिस्ट्रिक्ट नि बुबागारानो लासिमुं रिमानि बुबागारानो जस्टिस हेनै अनेक जेंगा तालारि लेखा तारपरे उंलिया तिनी खरकसा बरम गोनां मिनिस्टार सहकाय मिटिं लायखा आ मिटिं आं थांगिया कारण तामुंनायाबो आं साइमानो एरपर 7 दिन नि प्रेस मिट खायै अल्टरनेटिव बेका 7 दिन नि बिसिंगो जुदि बनो नय देखाय एमन कि बनो शुद्ध नर्मा ट्रांसफर खाइमा बिसिमुंगिया बनो सस्पेंशन सिमा खलाइसेनाय आमते कासे हुम किरवो प्रेस मिट दि दिखा तिनिखाय तिन 7 दिन लाइथांगा तिनी प्राय 12-14 दिन नंगै दं ताम खाइया खाइमा लेबले ताबो खाय इलीगल माइग्रेंट से बार्निंग इशू इलीगल माइग्रेंट तैबा आंदोलन खाइ दंब्ले अमो जुदि रंजित देव बर्मा दिल्ली चिठी रहरै एवं अ नोटिफिकेशन सम्पर्के कक्टमारक माने चिठी रक माने जुदि अ आंदोलन शुरू खायाखाय भगाफा थांगै अ आंदोलन शुरू खायाखाय आबन सिगां केबदा शुरू खाया रंजित देव बर्मा चिरक खकानाब्ले कोन MLA MD सिरक ताबसो पइन्द खरांति जायने कोन मिनिस्टार खरांति जायने मिनिस्टार नर तिब्रा मथानि सिमिया मिनिस्टार BJP नि बतंगो IPF तिनि बतंगो अब जतन नि हेनो सुरति प्रामथानि मिनिस्टार न हिया खानांग नि कक्रै येम रंनै हिनका सिरिं टंग ताम खाइया थानाय नरक जा 5 बोसोर कात तिं टंग ताम खाइया खरकसा MDC सावो निनि कक बाइसे जुदि इनको इलीगल माइग्रेंट नि नोटिफिकेशन नखरि मानो हंकाय निनि कक से खानाय मानो हंकाय TTADC नि डाइरेक्ट फान्ड ताइपरे से इनको एजुकेशन डिपार्टमेंट एडिसी नि चाबजे yang tomana nang kaisa soy dekhan ong pai bole ari buka nono jonogon netam ni baga MDC songkhaba nini pet tong bole nono pet ni osok ustomane malik kharika abu ba nang lasina si klaible ang for khaliya ang bumuk perliya ini khirok sirma si klaible abu ni joba nono 2026 o golagati ni boror rina nasing laja muitu narik di kok chakwa sawoi borona moneri manana kintu loko abo bai संतुष्ट गया आबोनि जवाब नों मानानो ठीक समय ताइ खरकसा साका MLA ताम साका आं नाकि अनमेच्योर्ड दुनिया खोपो मेच्योर्ड दुंनायना आं नुखा पार्टीनि डिसिप्लिन अनेक कक साका 1967 सननि सिमि नाकि एक बांग्लादेश नि बरनो रिख्लायनानि आन्दोलन खाय फैकापो 1967 सन अ MLA आदा साइखना आं साइमिया एमनकि बु फासंदा काइजा खाना आबो बके सन्देह दं सुतरां औ 1967 सन तिउजे सासैफोर छिमि ओ जे इलीगल माइग्रेंट रिख्लायना बिदेशी बितरन चाइ हनै जे स्लोगान नि माने आप्रो नङा आसैकानि बाउसंका काइजा खां साइमिया नङाबर सिगां खबर नाय नागिरदि 1967 नि लाइबुमा इतिहास न नों सावै आनो गियान न नंया आं साइमान अबन तयै गाय सुतरां आं सानानै नायो तिब्रा हास्तिनि जत बडरक न जों जुदि थानसा नाय तंखां जाकाय अ थानसाओ जोंचिनि पार्टीनि तिब्रा मथानि पार्टीनि फ्लैग बाय जों लुकुनो थानसा खाइमिया जेतु म नेशनल इशू जों नेशनल फ्लैग दैन लुकुनो थानसा मा खाइनाय तिनि आं बिरचन्द्र मनुओ थांगै रेली खायो काउन्सिल अफ तिब्रासा खदा जत दफानि बरक जत उनकोनि बरक जत नार फाइबेका राजनैतिक दलनि बरक फाइका मिसेल वाति शेक जों हिमका चिरा खगलाइका
इलिगेल माइग्रेन नंगना दाख्रि दाटिखा नायथुगुइ मा तिख्लायनाय बरन बंना हाब मा फिरबनाय डिटेनसन केम्प मा टांनाय स्पेशल टास्क फोर्स मा टांनाय हनै ताই आबोनि बागै आं सानाय जे आगामी दिनाव जाहाते एमन कोनो ककटा सालायदि एमन कोनो कक हार्ट दुंनाय जातजों ककटा सालायदि पार्सोनेल एटेकटा खायलायदि तामनि हिंखाखाय पार्सोनेल एटेक हिंखाखाय आबो अनेक किसु उंगुइ थांलायो अनेक जिनि बोखाव हार्ट नंलायो जों अनेक किसु उंलायमान सुजां आबरक उंखना नांगिया जों ताबो तिप्रासा रक बाय चिन बोखागो नासिकलाय दं चिन दफानि बररक जों तामो खायनो खाया चिन बुसकांगो बुबागारा दं बुबागारानि तै दुलमा बाय जों दाबो थानसांलाय मा दं आगे अनेक रिजनल पार्टी इंखा कागलाय थांलाय क्या गोबां मा कागलाय माने लाइबु मा दं किन्तु बुबागारानो तिनिसु पर्यन्त तै दुलि दं बुबागाराव जुदि अ पार्टी व करेंखाय अ पार्टी बकलनो तुकरा कायनि कायथाम उंगुइ थांगम सुतरां जों निजेरन बिसिंगो वानसुंनानि जरा फायका वानसुंदि जतन नां साव साबो सिकां खायका साबो उल खायका बन कगिया हयतो आं सिकां खायकाना आन्दोलन नर किसो उक्लब नखरका तबे म कायसा आं तिनि प्राउड केन मा सानाय रंजित देबबर्मा चिरा खमन उलनो तिनि जत जागाना काफ्राय मा नखलाय बेखा अमति खायै खरकसानो टार्गेट खायै कुलुय तिप्रासानि जुदि हामकारें तंखाय रंजित देबबर्मा न कुलना नाय रंजित देबबर्मा राजनैतिक नहयते न नखरि थानाय राजनीतिक खायगला नरक खायदि किन्तु नरक माइया निजिनि सात्तनि बागै सिमिनो नरक जुदि कक साइतंखाय रंजित देबबर्मा आरो न तंनाय राजनीति वर न तंनाय राजनीति आं फाइनानि मुसुं माइया किन्तु बाइक दंगै बुबाग्रा न तुबि फायका बुफुरन सिमिसें को खायका एनआरसी केस फुरन सिमि जिनि बरम गोनां बिके रां खलानो सावो रंजि जों दिल्लीयाव थांलायना नांगाने नै बुबाग्रा नंगौ आं थांगौ आसमायाव खुब कठिन परिस्थिति रां पैसा रं हायपनो जिनि जाराय रक आनो जारा हामजानाय रक बरक 500 200 300 का थुमै आनो दिल्ली रखा आमदि दिन अनेक थांका पारंगि फायका तफानो 300 पॉइंट लरियाखौ आनि लाइबो अनेक किसु आं गति फायका अनेक किसु लराय खाय फायका आनो आबरंनि एक्सपीरियंस रक सानानि नांगिया लाइबो म अनेक किसु दं सुतरां आं जतनो न सानाय पाइथाक पाइनानि सिकां जों जतनो थानसाखाय बसकांगो माखौ चिन सभाव लुकरंनो तैमा कोनाय अमनो पाठको आं बाय जा अनन एमएलए मिनिस्टर रंनि बरक पार्टीनि फ्लैग न तैयै बरक अ सभानो नकोना खाय पार्टीनि कक सावै जों आगे पार्टीनि फ्लैग तै गोबां मा सभांखा अ विदेशी वितरण आंदोलन যুব समिति नामलंखा 1950 सन থেকে विदेशी वितरण करते হবে इनालाइन पार्मिनि दाबि तिसाका स्वशासित राज्यनि दाबि तिसाका किन्तु पार्टीनि गया तेलेंगाना जखन राज्यनि दाबि खायप्रो बीजेपी नि एमपी मिनिस्टर कांग्रेस नि मिनिस्टर के बतले जतन रिजाइन बेका तेलेंगाना राज्यनि जे आंचलिक दलक जतन रिजाइन दिबाय थानसाका नखलायका सुतरां ओ इलिगेल माइग्रेन न नायतुक तिख्लाय तिनिबो जों जतन ओ राजनैतिक न पगुय ओ फ्लैग तिलायमान पगुय जों बाहाय गाय कायसा प्लेटफर्म फायमान अबसे जों मा साइतकनानै ओ आबन बागैन रंजित देबबर्मा साइतकुइ दं गोबां मा जिनि सिविल सोसाइटी बायबो कक सावै दं आं गाय सुतरां बसकांनि सालो ओ आन्दोलन थागिया ओ आन्दोलन चलिनो थांनाय लुकुरकनो हामजांमा मामा बाय सिनि बखाते बस फानमांखा जों तेबो सरांका बसकांनि सालो जों तेबो ग्राहक आन्दोलननि बागै जों तियारं दं तिनि काउन्सिल अफ त्रिपुरा सा हदा जे आन्दोलन खायखा वाति मानजागै अमा कायसा तिनि बिचन्द्र मन लाइबु मांगै दंगाने आसे बरर तिनि फाइलायै वाति मानजागते तै इलिगेल माइग्रेन रंनो बांलादेशी रंनो रेख्लायनानै जे स्लोगाननि माने म तैसाकाय नरं निजेनो नुकाने बिबनो चिनि मीडिया तै ताई आं बिसि कग्लग लिया नरक जतन काहाम तंदि आं तैसा पाइथागो अमनो कयनाय जाहाते केबो कैसा ता नट एटेकटा खायलेदि पार्सोनेल एटेकटा खायदि पार्सोनेल एटेक खायलेखाय अनेक हार्ट दं अबसों बोखावबाय मानि नाय मैया जों खरसा न खमा खालाय मालाया वामति इं थांगो दिनै आं साना मुजुंया अनेक कगनो मा साका आनि फेमिलि ताम दुस खायका आनि बोसा खरकसा दङ बोरै बताम दुस खायकाने बिन कगनो तुदना नांखाना आनि बाबु बुरा 85 बছर
bini kong na tang tumla nangkana ani takok bokok tamu oprat khai tini media o sajakana tam khai kani nokungni bororo abun bagan sanai tinanggo jahate omti salayate orono muthangna numthon omti salaimani ang nayo omti kok sing ruju salaimani personal attack khalaimani mathakton omosikti nongsitu tini nani Facebook la jotonono hambai